खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मानोना गावखौ बाखनायनानै लानायनि अनगायै मा दंबावो रायजो राजा नोंथांमोन गावखौ पाब्लिकनि सिगाङाव बाखनायनायनि अनगायै मा थाबावनो रायजो राजा नोंथांमोन मानोना नोंथांमोना खोनागासिनो दं मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया माने हेलिकप्टारानो एकदम माने एडभान्स फैना थाफैयोनो माने एकदम माने बिहराब्लाबो एडभान्स फैनानै थाफैयो रायजो राजा नोंथांमोन थ' ओरैबायदि पाब्लिकनि सिगाङाव माने गावखौ बिराद गोजौ दिखांना लादों नाथाय रावखौ बिथांखौ रावबो दिनै बाख्नायाखै नाथाय गावनो गाव दिनै बाख्नायनानै जोङो लानायखौ नुनो मोनदों माने नाथाय पाब्लिकआ रावबो बाख्नायाखै रायजो राजा नोंथांमोन दिनै जोङो नुनो मोनदों गोबां जायगायावनो गोबां माने फिथा हानायखौ जों नुनो मोनदों बायदि बायदि माने स्किम लानानै गोबां फिथा हानायखौ नुनो मोनदों दा बैफोर फिथा हानायफ्रा माजों हादों रायजो राजा नोंथांमोन मानिफ्राय हादों दा जोङो मोनथिनानै मोनो थांनाय UPPL सरकारा 800 कौटि 800 कौटि बे रां गालांनायजोंसो माने नैबे BPF सरकारा जायगा जायगा माने बेबायदि फिथा हानायखौ जोङो नुनो मोनदों मानोना जों ओरैनो मोनथिखायो दा माने BPF सरकारा बे सरकारा दान मोनबा जाबाय बिसिनाव माने थाइसेबो फैसा गैया जों बेखौ मोनथियो रायजो राजा नोंथांमोन बेखौ जों बोरै मोनथियो होनोब्ला मानोना दिनै आसामाव BJP सरकारा आसाम सरकारा जेब्लासिम माने गोदानै सरकार दानो हाया जेब्लासिम माने पावाराव फैनो हाया आसाम सरकारा गोदान सरकाराव फैनो हाया अब्लासिम BTC काउन्सिला आसाम सरकारनिफ्राय थाखा मोना एबा सेन्ट्रेलनिफ्राय थाखा मोना रायजो राजा नोंथांमोन जेब्ला नैबे आसाम सरकारा आसाम गभर्नमेन्टआ माने गभर्नमेन्ट जागोन सरकाराव फैफिनगोन अब्लासो BTC काउन्सिलाबो फैसा मोनगोन आरो रायजो राजा नोंथांमोन दाखालि बावै नोंथांमोना नुनो मोनदों 100 कौटि नर्मेल बाजेट लादों बेबो एप्रिलनिफ्रायसो रायजो राजा नोंथांमोन एप्रिलनिफ्रायसो बियो स्टार्टिं जागोन एप्रिलनिफ्रायसो बेखौ मोनगोन माने नर्मेल बाजेटखौ माने दा मोनथ'वाखै रायजो राजा नोंथांमोन आरो जिथुनाखि नोंथांमोना थाखा राननायखौ नोंथांमोना 2 लाखनिफ्राय लानानै 10,000 15,000 थाखा राननाय इउथ्सनिफ्राय लानानै सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय लानानै सिनियर सिटिजेननिफ्राय लानानै मोनबा जिथुनाखि गेरेन्टि थाखा राननायखौ नोंथांमोना नुनो मोनदों बेखौ सोर रानदों सोरनिफ्राय होदों पावार गैया BTCआव पावार गैया मानि पावार गैया दा बर्थमान माने रायजो राजा नोंथांमोन बेफोरो नोंथांमोना खोनागासिनो दं मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा माने BPF गैयानो माने 15था सिटआ BPFनि नङा BPFजों खोथा गैया माने NDA बुंनानै NDA एलायन्स 126थानो 15थाजों खोथा गैया BTC काउन्सिलाव 15थाजों जेबो सोमोन्दो गैया 126थाजों खोथा दं माने रायजो राजा नोंथांमोना बेखौ नोजोर होयोब्ला मोनसिगोन 126था बुंनाय लोगो लोगो दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा हेमन्त बिश्व शर्मानि जानानै खामानि मावगासिनो दं रायजोफोरखौ खिथुआव लोब लानानै रायजोफोरखौ लानानै पुरा केम्पेइननि मुङाव फैगौ 2026 बिसायख'थिनि केम्पेइननि मुङाव हेमन्त बिश्व शर्मानिफ्राय थाखा लाबो रायजोफोरखौ थगायगासिनो रायजो राजा नोंथांमोन दा बेखौसो जोङो फोरमान नुदों आरो UPPLआ गालांनाय 800 कौटिखौ लानानै दा गोबां खामानि मावगासिनो दं माने बैफोर जायफोर थाखा राननाय जायफोर गोबां माने नोंथांमोन नुगासिनो दं थ' बेफोरबो बे 800 कौटियाबो गालांनाय थाखासो बै समाव गावसिनि सरकारनि दिनाव मा खालामदोंमोन रायजो राजा नोंथांमोन बिसोरो धारसो खालामनानै गालांदोंमोन रायजो राजा नोंथांमोन आरो दिनै बारा गोलाव बुंला दिनै आं बेखिनिखौनो लाबाय नोंथांमोननि सेराव आरो गोबां माने BPF सरकारनि सायाव अजद दंबावो माखासे इलिगेलफोर दङ दा बेफोरखौ नोंथांमोननो जोङो थन्न होलांबाय थागोन दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों
হেলিকপ্টাৰ এসপ্তাহ আগত আহিছে মই বিচৰা নাছিল সিহঁতে এডভান্স আহি পেলাই আছে বাকী নহয় মই কৈছে এইবাৰ মেলা মানুহ বিচাৰি থাকে হেলিকপ্টাৰ দিবৰ কাৰণে ড্ৰাইভাৰবিলাক আলোচনা কৰি থাকে মইতো সিদিনা কৈছোঁ অলৰেডি যে বহুতে আমাৰ লগত আলোচনা হৈ আছে যে আমি যাম আমাক মাতক তো মই মাথাই নাছিল এসপ্তাহ আগত আহি পেলাই আছে এইটো আমাৰ ইয়াতেতো থ'ব জেগা নাই সেইকাৰণে মই গুৱাহাটীত থ'ব দিছে আৰু পইচাটো 50% ভাড়াটো ফুল নাদিব মই ইমান জবৰদস্ত মই য'ত বিচৰা নাই জবৰদস্ত আহি পেলাই আছে একটা হেলিকপ্টাৰ আগতে ৰেডি কি কৰিব মই উপায় নাই মই কৈছোঁ মই ইমান ভাড়া দিব নোৱাৰে 50% ল বাছ UPPL सरकारा CSP बर्ड दानो थाखाय 4 बोसोर नांदों ओंखायनो 4 बोसोरनि गेजेराव सासेबो साख्रि सोनो हायाखै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 1 मासनि गेजेराव सरकार फैनायनि उनाव CSP बर्ड दादों बेन्सारि स्कुलखौ सरकारि खालामनो थांगासिनो दङ थांनाय बार सरकारा 4 बोसोरनि उनावसो बिथांमोना एडभार्टाइज होनो हादों जोंहा 4 मासनि गेजेराव जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टआव एडभार्टाइज होबाय ओंखायनो जोंनि सरकारा स्ट्रं आरो गोहोगोरा सरकार मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा स्ट्रं सरकार बिनि थाखाय रायजो राजा बिथांमोननो अननो हादों दा सोर अपोजिशना जा जि बुंबाय थादों नाथाय रायजो राजाया मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ फोथायनानै भट होदों UPPLखौ रिजेक्ट खालामदों जोंखौ खामानि मावनो सुबिदा होदों आरो बेबादिनो जोङो 5 बोसोराव बे समखौ जों ओरैनो नागार हरा सोरजोंबा नांलायनानै जों नागार हरा रायजो राजानो खामानि मावनाय दिनै 5,000 सेंग्रा सिख्लाफ्रा 2 लाख थाखा मोनबाय 50,000 दुखियाफ्रा 10,000 कुरि मोनबाय 33,000 सेल्फ हेल्प ग्रुपनि आबौमोन बाजैमोनहा 15,000 कुरि मोनबाय सिनियर सिटिजेन आरो लेंग्रा लेंग्रि बिथांमोना दिनै 10 कोटि फैसा मोनबाय हा गैयिफोरनो हा होगासिनो दङ 4 मासनि गेजेराव बे खामानिखौ जों मावलांबाय थागोन आरो माखासे खोथा रादाय होनाय दङ बेखौबो जों मोनफानि उनाव मोनफा मावलांबाय थागोन बिथांमोना होदोंना नखैखौनो होदों नङा बे जोंहा युथफोरनो 100 कोटि होदोंमोन 100 कोटिनि गेजेराव फ्राय माने जायना नामा कारेक्ट गोजा फ्राय माने 40-50 कोटिया एकाउन्टाव हाबैजोबखाबाय आरो हाबगासिनो दङ मानोना सोरनाबा स्पेलिंआ मिस्टेक जादों बा सोरनाबा मा होनो एकाउन्ट नाम्बारा जाय बिथांमोना हरदों एप्लाइ खालामदों बिथांमोना एसे भुल जादों बेखौ कारेक्सन खालामनायनि गेजेरजों हरफिनगासिनो दङ बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपआबो फ्राय हाबबाय जेरै जि सेल्फ हेल्प ग्रुपना एकाउन्टआ एसे भुल जादों मानोना एकाउन्ट बिसोर लिरनाया बेबो कारेक्सन सोलिनानै बे हाबगासिनो दङ 10,000नि जि IBS दुखियाफोरनि बेयाव गोबां एकाउन्ट नाम्बारा मानोना जाय मैगं फाननानै जाग्रा जाय हाल खदाल मावनानै जाग्रा बिथांमोना एकाउन्टआ थिग गैया एकाउन्टखौ मोजां होआखै दा आधार कार्डजों लिंक थानांगोन दा नाथाय बेखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा अफिसारफोरजों सावरायनानै हरगासिनो दङ नामजों एकाउन्ट नामजों मानसिनि नामजों एकाउन्ट नामजों मिलायनो नांगोन दा मानसिनि नामा ओरैबादि जाबाय बै जाय मैगं फाननानै जाग्रा हाजिरा मावनानै जाग्रा नामा बिफानि एकाउन्टआ फिसालानि बिदिबा एसे माबा जायो गोनो गोथो जायो दा ओंखायनो जों जाय बिथांमोना नाम हरबाय सेलेक्सन जाबाय बिथांमोनखौ इमिडियेटलि एकाउन्ट खुलिनो होब्रबदों बेनि थाखाय एसे गोबाव जादों जाहाथे बे मानसिनि नामावनो एकाउन्ट खुलियो दा बेनिफिसियारिया बिफा एकाउन्ट हल्डारा फिसाला फिसाजो दा बिनि थाखाय हाबाखै अबा दा ओंखायनो बै मानसिखौनो एकाउन्ट खुलिहोफिननानै जाय बिथांमोना सेलेक्सन जाखाजोब्बाय बिथांमोना मोनगोन सानसे साननै नेथ'नो गोनां जानो हागौ मानोना बे टेकनिकेल प्रब्लेम आरो बेखौ सिस्टेमजों मोनसे थांगोन आरो सिस्टेमजों खामानि खालामनो थाखाय जोंनि BTCनि अफिसार बिथांमोना सान हर मावगासिनो दङ आं अफिसार बिथांमोनखौबो साबायखर बावदों आरो जाय बिथांमोना बेनिफिसियारि बिथांमोना हय नामनि स्पेलिं भुल बा एकाउन्ट भुल बा बै एकाउन्ट हल्डारजों आरो बेनिफिसियारि नामजों मिलायलायाखै बिथांमोना थिग खालाम आरो सानसे बा साननै लेट जानो हागौ दैज' हमनो नांगोन नाथाय मोनजोबगोन बे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा अफिसारफोरखौ बिथोन होखाजोब्बाय